हाला खुसि जायो माला दि दुरान कापनि चेम्पियन जानो हागौना जाखो बड'लेण्ड एफसिआबा। हेलौ रायजो राजा नोंथांमोन आङो दायो दंफैयो जाहैबाय क'क्राझारावहाय। क'क्राझाराव दिनैहाय बड'लेण्ड एफसिजों ओमफ्राय BSF बेजोंहाय फाटाफाटि जागोन दुरान कापआवहाय। दायो बावैसोनि उनावहाय जोङो क'क्राझार साइ स्टेडियामाव थांसिगोन। ओमफ्राय दा बेयाव एसे नायलांनो नागिरदों माने बेवहाय टेंक गोदान लाबोलायबाय नालाय बड'लेण्ड टेरिटरि काउन्सिलनि गेट जाहैबाय। ओमफ्राय नैबेयाव टेंक गोदान दोनफैबाय नै बे टेंकआ जाहैबाय गोदान। ओमफ्राय दा बेखौ कालार होगासिनो दङ गोदानलाय नाङैबो फुराना टेंक माने अरिजिनेल होननानै बुंदों बेखौ कालार होगासिनो दं आरो दायो नै पेन्टिं खालामगासिनो। बेखौ बेयावनो दोनसिगोननो गोदो कारगिलाव बाहायग्रा नायदो सारगिदिं नोंथांमोननो देखायनोसै आं बेजों लाबोआमोनदां बोनानै आजी आनी से ना कि तो आजी आनी से कौन तो टेंक से আজি নতুন পেইন্টিং করে আছে না কালারিং दावहायाव नांग्रा दा बेखौ नायलांनानै जोङो थांनोसै साइ स्टेडियामावहाय। बलाथ' 7थानिफ्रायसो खेलाया फैदो मेन गेटआ बेनोमोन जाहैबाय। जोंथ' बिजों हाबनो मोना जोङो हौसो थांनांसिगोन। जों ओरैनिफ्राय फैबाय ओमफ्राय दा जों हौरैसो हाबहैनांगोन जोङो मानसियानो गैया दाबो सिङाव होनो खालिथार। दायो जोङो हाबनो रेडि जाबाय रायजोफोर स्टेडियाम सिङावहाय। फैनायालाय दहायनो फैदोंमोन दाथ' खेला जासि जाबाय मोसागासिनोबो दङ प्लेयारफ्रा ओंखारबायदां नै दा जोंनिथ' साउथजों नालाय स्टेटआ नैबेनो मोनायावसो नालाय दिनै खेलाया 7थानिफ्रायसो जागोन। प्लेयारफ्राबो ओंखारजोब्बाय माथो देरहाथारनांगौ बड'लेण्डआ दिनै। जोंनि जायगायाव दिन जानो बे गिलारि जाहैबाय सिं जाहैबाय दाथ' लायना मोनानो रा जों लागोनि गोजां बांसिनानो ओरैहाय प्लेयारफोर ओंखारसिगोन। दुरान कापनि फ्लेग ओंखारबाय। Dignitary to kindly proceed towards the field of play for the introduction with players. दाई खेलाया जासिगोन सुरु। मोनायावसो जुम खालामनाय जाहैबाय दा मोजां मोननाय टाइमखौ नैबेयाव नुबाय थासिगोन। जेनबाय बुंजोबबाय थाव मानसिफ्राबो VIP जाहैबाय
सुरु जाबाय बड'लेण्डनि सिपारा हमग्रोनो मोनबा हनै आवराव मोनाखिसै आङो आयो गल सोग्रोबा बड'लेण्डआ फार्स्टआवनो ओरैबायदि खुसि जाजोबा रायजोफ्रा बड'लेण्डआ फार्स्टआवनो खेलायनानैहाय मिनिङा जायाखै होननानै गलसे सोबाय रायजोफोर 2 minute 30 second. खेलाया हाफ टाइम जाबाय लोगोफोर बड'लेण्ड मोनसेया गरसेयाव देरहाना दङ ओमफ्राय दिनैहाय मोनालाबो पाब्लिकना ओरैबायदि गोबां बुंफबनानै दंखायो सोरगिदिं नायनो हागोन नै मोनसेबो स्टेज खालि गैला मोनसेबो स्टेन्ड खालि गैया भर्ति मोनालाबो डाइरेक्ट किक डाइरेक्ट किक होबाय होख्लायनायनि खोथा बेखौबो सोर जोगोनलाय दा जोनो रोंना रोङा जोंब्ला जोगोन नामा डाइरेक्ट किक रायजोफ्रा होफिनबाय बड'लेण्डआ गरसे होफिनबाय डाइरेक्ट किक मोनदों स्ट'रि खालि गैया मोनसेबो रायजोफोर गरसे सोफिनलायबाय बड'लेण्डआनो डाइरेक्ट किकआव मा जाखो बिसिनि थिं नुयो गरनैसो सोबावलांसोबलाय The substitute player सोलायबाय नामा jersey number 11 सोरखौ सोलायखोलै Narzary is replacing jersey number 14 ये पूरा आपदा चुप जाएगा उसमें क्या है ये निग्रो जायलाया जोया साबसिन आरोलै मडेल बा निग्रोला आयो नैले बुलानिया नैले बुरिया बरिया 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 आरो गुबुनाव आयो ओइ फाउल फाउल बल गारसनबावदो गलसे खिङा जायाखिसै जेसेबां माइ बड'लेण्डआ ओरैबायदि मोसाबाय नै
bawang ini nain. Wah, bawang sih, bawang sih. Iya. Iya, bawang sih. Laju baidang. Laju bayu. Lama kan nungkak sih ya. Lajinan sih dulu tak kena makai lah. Aku masih iya udah Bodoland aku sendiri nggak sih lajinan dulu kalau udah nih. Lajinan dulu kawai. Bodoland aku tam, BSF aku share. Mansifोरा बुंजोबनायखानै ओरैबो साफा मोनसेबो स्टेन्ड खालि गैया जिरायग्राफ्रा गैला ओरै सारौ खालि नायदो नै सुबुंफोरखौ ओरैबायदि लोब लोब गासिबो Boleh. Nah, ini kan itu public perku. Durand gosip dia habai. Mana? Hei, ayo mana? Rasa saja bai. Bodoland देरहाबाय रायजोफोर देरहाबाय बिदि देरहाला खुसि जायो मालादि दुरान्ड कापनि चेम्पियन जानो हागौना जाखो बड'लेण्ड एफसिआबा देग्लायबो गैला होनलाय दा खनसे मोनबावो खोमा जोंनो ना मोननाय नंलाथाय थाइसिमावसो नायनोसै र' जोङो ओंखारबाय अब्ला रायजोफोर दा थांसिगोन न' फारसे ओरैबायदि गिहिर जाबाय नै लामायाव दानिया मानसिया देंजार दंखायोमोन दिनैबो नोंथांमोनाथ' नुखाबाय जेननाय देरहानायखौ बड'लेण्ड एफसिआ देरहाबाय बिराद गोजोननाय मोनबाय एसेमा गरथाम सोदों बड'लेण्ड एफसिआ गरब्रै दा बड'लेण्ड एफसिआ गरसेयाव देरहासार जाबाय आरो बेनोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय